इमिडियेट जोंनि मानगोनां EM सारा उइदिन 7 days नि गेजेराव जोंनो रिप्लाइ होनांगौ। आं दिनै बिमा बाथुलनि फिसाबादि जोंखौ नायदों। दा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय F.R.A फरेस्ट राइट्स एक्ट बा फरवार्ड रेट एग्रीमेन्टनि हेडमेनफ्रा हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारीनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो लोगोसे गोख्रों दाबि दैखांदों जे गावसोरनि जिथु खस्थ'नि फिथाइ मोननांगौ बेथन बा दरमाखौ लानानै रन्जित बसुमतारीया जोंनि दाबिखौ होनांगौ EM रन्जित कुमार बसुमतारीया जोंनि पेमेन्टखौ होनांगौ F.R.A हेडमेनिस्ट्रेसन लं लिभ खुलुमबाय जोङो दिनै क'क्राझार जिल्ला F.R.A बेलेज हेडमेन हिसाबै दिनै जोङो नैबे बिसमुरिनि हाथाइसालियावहाय दिनै जों जथुमनाय जादों। जों गासै क'क्राझार जिल्लानि सिङाव गासै जा मोननै डिभिजन दङ। हल्दिगड़ डिभिजन हिसाबै गासै सा 17 जन आरो कुसुगड़ डिभिजन हिसाबै जा सा 11 गासै जोङो एपइन्टेड F.R.A हेडमेन हिसाबै गासै 118 सा दङ आरो दा दिनै जोंनि मेन प्रेस मिट लानायनि उद्देश्य बेनो जाहैबाय जिहेतु थांनाय 9 थारिखआव जुनाव जाय फुराना माने रिकगनाइज हेडमेन बिथांमोननो जाहा मानगोनां फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM सार रन्जित बसुमतारीया माने SOPD फान्डनिफ्राय बिथांमोननि नामै गासै 30,06,000 बे रांखौ बिथांमोननि मुङै सेंसन बा बाजेटआव सोना होनाय जाबाय। नाथायबा जों सेम फाइनान्सियेल इयार 2025 आरो 26 नि थाखाय जोंनाबो सेममोन। नाथाय जोंहा दुखुनि बाथ्रा बेसो बिथाङा जोंनि F.R.A हेडमेनफोरनि जिहेतु मोननो गोनां रेभेनिउसन बेखौ बिथाङा जोंनिखौ दाननानै होदों होनना जों मिथिनो मोन्दों। दा बे हिसाबै जोङो मानव गेदेर EM सार बिथांनिसिम जोंनिफ्राय आपिल खालामनाय जे बिथाङा जोंनि थाखाय माबा मोनसे इमिडियेटलि नैबे उइदिन 7 days नि गेजेराव बिथाङा जोंनो रिप्लाइ होनांगौ। बिथाङा जोंनो होनो हायो ना हाया जों बिथांनिफ्राय जों मिथिनो लुबैदों। मानो होनबा जोंहाबो गोबां मिजिं दङ जिहेतु जों दायो प्रेजेन्टलि जोङो गावबा गावनि रेन्जआवनो जों दा खामानि मावनानै दङ जेन'बा दा बे हिसाबै जाहाथे फेरेंगा साराबो जोंखौ नायहरो आरो जोंहा बेनो जिनिसा माने बिथाङा जुदि जोंनि सायाव जेबो अननाय गैयाब्ला एबा जोंनि सायाव जुदि जेबो एचिभमेन्ट एबा माबा मोनसे फिथाइनि राहाखौ दिहुनाबा जोंनि फैबाय थानाय समाव जोङो गोख्रोङै जों माबा मोनसे जों राहा लानो गोनां जागोन। जिहेतु जोंहा गोबां आसा दंमोन मानगोनां बिटिआरनि EM बिथां रन्जित बसुमतारीनि सायाव। मानो होनबा जोंनि लेन्ड टाइटेलखौ बिथांमोनानो होदोंमोन। बे आसायै जोङो बिथांमोननि अननायावनो जों दिनै साफा F.R.A बेलेज हिसाबै जोङो एपइन्टेड जानो हादोंमोन। नाथाय जा दुखुआ बेनो जिहेतु दाख्लै बावैसो जे माखासे SOPD फान्डनिफ्राय जे फुराना रिकगनाइजफोरनो जे माखासे बाजेटआव सोना होबाय दा लोगोसे आरो जोंना थालांबाय दा जों बावनो दुखु मोनदों। आरो मानो होनबा बिटिआर सरकाराथ' नै 5 बोसोराव आगान होबायानो दा जिहेतु बे 2 मासनि गेजेराव जुदि जोंनि माखासे मोननो गोनां जुदि जे रेभेनिउसन बाव जुदि एप्रुभाल गैयाबा बा जुदि गनायथि होआबा जों आरो मा आसा खालामनो हानो जेन'बा। दा बेनिखायनो जोंनि मोनसे स्ट्रं डिमान्ड इमिडियेट जोंनि मानगोनां EM सारा उइदिन 7 days नि गेजेराव जोंनो रिप्लाइ होनांगौ। आरो जुदि बिथाङा जोंनि सायाव रिप्लाइ होआबा जों फैबाय थानाय समाव जोङो जोंनि माखासे जुदि जोङो गासै 118 सा जोंनि फेमिलिफोर दङ जोङो माबा मोनसे जोङो राहा लानाय जागोन। थांनाय बावैसो सिगां जिहेतु रिकगनाइज हेडमेन बिथांमोननि नामै जे SOPD फान्डनिफ्राय जे माखासे बाजेट जे बियो पेपारि कागजजों ओंखारदोंमोन। दा बेनि उनावनो जोङो जोंनिनो मानगोनां CSD नि एकाउन्टेन्ट बिथांनाव जोङो कन्टेक्ट लानाय जादोंमोन बाय फननि गेजेरजों। बिथाङाथ' बुंदों स्ट्रं भाबै गावथ' हरदोंमोन अलरेडि एस्टिमेटखौ। नाथायबा दुखुनि बाथ्रा बिथाङा फोरमायहरदों बाय फननि गेजेरजों दानि सोलिफु मानगोनां EM सार रन्जित बसुमतारीयानो बेखौ एलाव होआखै होननानै बिथाङा बुंदों। आरो लोगोसे जों बिथांनिनो OSD जों बिथांनाव फन हरनाय जादोंमोन। बिथाङा बुंदों माने फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय माने देग्लाय जेन'बा F.R.A हेडमेनफोरनि थाखाय होनाय जानाय नङा बेखौ बिथाङा फोरमायहरदों। आरो दुखुनि बाथ्रा बेसो बिथांमोना जुदि मोननो हादोंबा जों मानो मोननो हाया खोथाया बेसो आरोना। मानो होनबा सेम फाइनान्सियेल इयार बिथांमोनाबो 2025 आरो 26 जोंनाबो 2025 आरो 26 अब्ला जोंबो मोननो गोनांमोन। नाथाय दिनै बिथांखौ जों बुजिबाय बिथाङा जोंखौ दिनै बिमा बाथुलनि फिसाबादि जोंखौ नायदों। दा गतिके जोंहा गोबां आसा दंमोन
दा जोंनि दिनै आसा दिनै निराशायाव जों थांगासिनो दङ दा बेनिखायनो दिनै मानगोनां EM सारा अननानै जोंनि बे 7 दिननि गेजेराव जोंनो रेप्लाय होनांगौ होयो ना होआ मानो होनबा जा जों मिथिगौ बावलानै माने MCC नांगौथ' बावलानो जेन'बा दा गतिके नैबे उइदिन 7 डेजनि गेजेराव बिथांनो रेप्लायखौ होयोबा जोङो मोजां जागौ आरो दा बेखिनि हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारिनि सायाव आरो F.R.A हेडमेनफोरनि सायाव नोंथांमोना माबाफोर बुंनो गोनां दं नामा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन थ' लोगोफोर दिनैनि दासिमनि गोदान मोनसे फुल आपडेट भिडिअआ बेखिनियानोसैमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर बाय